हिन्जाव गोदाना बेनो लोगोफोर कुसुगावनिनोखा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय आरो जों दा माखासे लोगोफोरखौ नेगासिनो ओमफ्राय जों हाबा जाहैनो नागिरदों आरो मोनसे जायगायावहाय खाथियावनोखा लकेलावनो ओमफ्राय सोरनि हाबा दाहाय नुसिगोन भिडिअ'नि गेजेरजों दानो बुंथ'ला आङो दा नुलांखागोन दा लामायाव दं गामिनि लामायावनो ओरैनो लोगोफोर फैगासिनो दं माखासे ज' थांगोन बिसोर फैबानो थांसै आरोना दिनैनि भिडिअ'खौ नायलांदो लोगोसे औ नै लोगोआबो सासे फैगासिनो दं ओरैनिफ्राय जोंना गामिया बेनो ओरै गार्लस स्कुला नै बेनो जोंना कुसुगाव गार्लस हाइ स्कुल ओरैनो दतमा थांग्रा लामा दतमा क'क्राझार थांग्रा लामाया बेनो जोंना नायलांबानो जाबाय दा सासेया फैबाय आरो माखासे दंबावो बेखौनो नेगासिनो आरो जों लामायाव होमबा थौदो नायलांदो नै हाबा जाहैनो थाखाय एसे बाजाराव मा लाखो नायदो बेनोसै जोंना इउटुबारजों लाबाय दा बेखौ लानानैनो मा मोनजायो बेखौ जाहैसिगोन आरो जों सेंग्रा मानसि थाखा खामायनो रोङा जोंहा बारानि लानो हाया कुसुगावआव हाबानि माबा बायदिसिना नांगौ जायोबा नै गुमैनाव लांफैनो हागोन बेनो बिराद जोंखौ खोन्थाफै होमबानो 200नि जायगायाव 100नि मोनलांगोन गुमैया हरगोन जुहोबाय दा लकेलावनो ओरैनो हाबा जाहैगाया नङाब्रा माबासो दा जोंना कुसुगाव बाजारा बेनो लोगोफोर नायदो बेनो मा नांगौ गासिबो मोनजोबो सियार नांगौ ना टेबोल नांगौ ना मा नांगौ गासिबो मोनजोबो ओरैनो नै मोजांथार बुस्थुफ्राबो नायदो गासिबो दंजोबो थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर बाजारनिफ्राय नै गिफ्ट लाखांनानै हाबा फारसे थांसै दा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ एसे देखायहैनोसै आं लोगोफोर नोंसिनो नायबानो जाबाय कुसुगाव बाजारनि लामाखौ एसे देखायलांसां लोगोफोर नायबानो जाबाय मालाबा कुसुगाव फैलाबायनानै आन्दायलाबायफैनो हागौना बिसोरनो बाजारफ्रा सोरनाव जानांगौ सदर मानो दा बिजन जायाखैना मानो बाजेटजों फास्टफुड दखान इयारलियालाय मार्चआवसो दा बावबो मोनजागोन फास्टफुड बानायो जोंनिया औ इयार एन्डिंआनो मार्चआवसो मारै इयारलि बाजेट बानायनांगौ बाजेटआनो गैलाबा फैसायानो गैलाबा मास मोनदांनि खेबसे फाइनालि लोगोफोर हाबायाव सफैबाय दा ओमफ्राय नै नायदो हाबायावहाय गेटआव दङ हाबैसिगोन आरो एन्ट्रि जासिगोन ओमफ्राय नै बिनि बिब'नि हाबा नायदो माला लाजिखो फंबाया ओइ आंनो बगला जाखोनो जाखांबाय औ दे नायदो लोगोफोर एबार देखायनोसै नायदो फुजा एक्ट्रिस बिनि बिब'निनो ओमफ्राय मानो आखाइ होथेबाय थाखो नामालाय खेबसे बिनिनो नै हाबफैबाय नायदो माबे जेबो नङा
मिस्टार मोनानै नै आदै जोंजों लोगोसे ओमफ्राय नै नायदो हिनजाव गोदान मायाव जायोना बावनो दे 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 नायदो ओरै हौवा गोदान आरो हिनजाव गोदान बिसोरनो नायदो लोगोफोर नायबानो जाबाय हिनजाव गोदाना बेनो लोगोफोर कुसुगावनिनोखा हौवा गोदाना बे बैलाय बैयो मिस फुजा नावलाय नायदो हिनजाव गोदान हौवा गोदाना बेनो बुरलुंबुथुरा एसे बेस्थ' जानानै दं फैनो नागिरदोंमोन लोगोफोर नायबानो जाबाय हिनजाव गोदान हौवा गोदाना देखायसै एसे ओरैनो हाबा बिगुमायानो आंजों नुजान लाजिलायनो लोगोफोर नायलाय औ औ हाबायाव ओरैबायदि साइसना थादो मालाय नायलाय देलाय खेबसे एरना हरलाय माबे बेखौनो देखायबाय दा हौवा गोदाना क'क्राझारनिनो लोगोफोर खाथियावनो बारा गोजान नङा जोंहा दा लोगोफोर फैनानै साहा लोंबाय माबाय ओमफ्राय बिनि उनाव दसे एसे जिरायथ'नानै बिनि उनावहाय ओंखाम जानोसै दा देखायनोसै ओंखाम जानायखौबो मा मा मोनदों दंजोबो गासिबो नायदो आलासिफ्राबो ओरैनो सिख्लाफोर जोब्बाय सोरबा फसायो नामा नै नायना लाखा जायाखौ लाफानो ओंखाम जानोसै औ जानोसै जोंहा जानोसै नायदो फुरा मा होनदों नों ओंखाम जाजेनसै नै लोगोफोर जोंहा फुरा नायदो ओंखाम जाग्राखौ गुरु एनावलाय ओंखाम जासिगोन दा जाबाय रायलायदो दे जासिगोन दा जों दा ओंखाम जाग्रोनोसै ओमफ्राय दा दसे उनाव देखायफिनसै एनावलाय मा होनदों दे बुंफिनदो दे एबार मानो जाखांनानै बिदाय लाबाय जोंहा नै ओरै एक्ट्रिसा एरना हरलाय जाखांनानै बिदाय लाबाय जोंहा दा थांसिगोन ओमफ्राय बाय बेला बेला बाय थांसिगोन जों लोगोफोर जोंहा दा हाबानिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय न' फारसे थांफैगासिनो ओमफ्राय
दिनैनि भिडिअखौ गुसुंबाबो बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंबा बयबो साबस्क्राइब खालामनो लाइक खालामनो शेयार खालामनो बयबो सापर्ट खालामलायदो थाबैनो 1K खालाम लोगोफोर गुड नाइट